दिनैहाय नलबारि जिल्ला सागेरकुसि बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि थुंगा 12थि गायसनथाइ सान बेखौ फालिनो जे थांखि लादोंमोन बे थांखि बायदि दिनै हाबाफारिखौ नुजाफैनो मोनदों आं इनाय गोजोननाय मोनदों। गुबैयैहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बेयो 12 बोसोराव आगान सुरबाय। बे 12 बोसोरनि गेजेराव जोङो माखासे खामानि मावबोबाय बिटिसिनि बायजोआव थानानै बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि राजखान्थि जेंनाखौ लानानै सोलोंथाइ जेंनाखौ लानानै आरो माहारियारि जायफोर जेंनाफोर दङ राव हारिमु थुनलाइ गासैबो जेंनाफोरखौ लानानै खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावगासिनो दङ। दा जाफुंनायनि बाथ्रा बुङोबा बा जाफुंनि बाथ्राफोरखौ सावरायनांगौ जायोबा गोबां मावनो गोनां दंबावो। जों बेवहाय खौसेयै जों खामानिखौ मावलांनांगोन बे सैथो बाथ्रा। बाथ्राया जोङो जोंनि थानाय जि दाबि दावाफोर जायखौ जोङो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों लाना फैदों बेफोरनि दफाफ्रा दाबो मावफुंजाजोबाखै। माखासे मावफुंनो गोनां दंबावो आरो आबुं मावफुंनायखौ जोङो आरोबाव एसे सम जों नेबावनांगोन। मिजिंथिदों जोङो फैगौ 2022 मायथाइनि आसाम एसेम्बलि इलेक्सननि बा बिसायख'थिनि सिगां माखासे गोनांथार जि जोंनि दाबिफोर दङ जेंनाफोरखौ जों मावफुंजागोन होनना जोंहा फोथायनाय दङ। जायखि जाया दिनैनि नैबे समा 18 जुलाइ 2014 मायथाइमोन बेयो थांनाय 2014 मायथाइ सानजारा नोगोर सिभिल सार्भे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बावहाय खौसेथि बर' सुबुं आफादखौ जोनोम होनाय जादोंमोन। आरो बेनि गेजेरजों दिनैहाय जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बर'नि 3थि गोजोन गोरोबथायाव मोनसे सागानगिरि आफाद हिसाबैबो जोङो बाहागो लाबोबाय। आरो बेनि गेजेरजों बर' फसंथान अनसाय गावाय खुंथाया दिनै दाफैजाबाय। नाथायबा दाबो गोबां खामानि मावनो जा आद्रा दङ। जाय आद्रा खामानिफोरखौ जों मावफुङाबा बिसायख'थिसिम थांनो हानाय नङा। आरो जेब्लासिम बिसायख'थिसिम थांनो हानाय नङा अब्लासिम जोंनि रां बावजा मोननायफ्रा आबुं जानाय नङा। आरो जोङो रायजो राजा आइ आफा लुबैनाय बायदि बा जों लुबैनाय बायदि खामानि मावनो साननाय दङब्लाबो जों मावफुंनो हानाय नङा। मानोना माबा मोनसे मावफुंनो गोनां जायोबा जोङो रांखावरिनि जि फैयो नालाय बाथ्रा फैयो नालाय रांखावरिया जा मोदोमथि नंखाय जोङो सन्तुष्टिनिफ्राय सदियासिम आरो बराक सेरफांआव जोङो गं 22 जिल्लायाव राननांगौ जानायाव बे जों मोननाय 14 कौटि 85 लाख राङा बे 14 कौटि 85 लाख रां बेयो थोजासे मालाबाबो जानो हाया। जोङो गभर्नमेन्टखौ बुंबाय थादों नारसिनबाय थादों जोंनो राङा नांबावगौ। रायजो राजाया खामानि मावनो लुबैदों जों मावनो लुबैदों ओंखायनो जोंनो रांखौ बारायनांगौ बेखौ नारसिनबोदोंबाबो बे दा मोगथां महर मोनाखै। आरो जोङो बुंनो थाङोबा जोङो स्पेसियेल पेकेजनिफ्राय जों रांखौ मोननांगौ बाहागो बेखौबो जों मोननो हायाखै। बेनि थाखाय जों सानबाय थादों। ओंखायनो जोङो स्पेसियेल पेकेजनि थाखायबो बोरैहाय जोङो मोनगोन बेनि थाखाय जोङो खामानि मावनो नाजाबाय थागोन। जायखिया जोंनि नाजानाया थागोन नाजागोन। दा जोंना बर' फसंथान अनसाय गावाय खुंथाया गिबि खोन्दोनि गामि फोसावनाय जाबाय। गिबि खोन्दोनि गामि फोसावनायाव जोङो गं 958 गं गामिखौ जों फोसावहोनो हाबाय। आरो नैथि खोलोब फैबावगोन आरो जानोबो हागौ 3थि खोलोबसिम थांगोन। दा बेखौ नायोबा जोंनि बर' फसंथान अनसाय गावारि खुंथायनि जे जों बिसायख'थिखौ थाबै मोननो लुबैदों बेयो बेसेबांसिम जोङो जाफुंहोनो हायो नाजाबाय थागोन। सरकाराबो बाथ्रा होनाय बायदियै खामानि मावनो नाजादों। नाथाय जों नुनायाव गामिया सिगाङाव नटिफाइड खालामग्रोजानांगोन फोसावग्रोजानांगोन सरकारनि दारै। बेनि उनावसो बियाब दागोन आरो बियाब दाखांनायनि उनावसो जोङो बिसायख'थिखौ गेलेहैनो हागोन। बे बाथ्रा दा बेनि थाखायथ' जोङो सरकारजों रायज्लायबाय थादोंबाबो जों लुबैनाय बायदि फिथाइ मोनथ'वाखै। आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों खौसेथि बर' सुबुं आफादजों बा जोङो बिटिआर माने गभर्नमेन्ट आरो जोङो BKWC माने बर' फसंथान अनसाय गावारि खुंथाय जोङो सम ज' रायज्लायदों। आरो जों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिखौबो लोगो हमदों। जोंनि जेराव फोरोंगिरिनि आंखाल बा जोंना साबेसे फोरोंगिरिया थैलांखो साबेसे फोरोंगिरिया रिटायारमेन्ट जालांखो बे खालि पस्टफ्राव जोंनि बिजाथि सोसननांगौ बर' फोरोंगिरि सोसननांगौ बर' स्कुलखौ सरकारि खालामनांगौ होननानै जों दाबि होबोबाय थादोंबाबो बे जों लुबैनाय बायदि जायाखै। बाथ्रा होनानै दोनदों गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिया थाबैनो बिटिसिनि बायजोआव मोनसे स्पेसियेल रिक्रुटमेन्ट खालामनानै बे आंखालखौ सुफुंना होगोन होननानै बाथ्रा होनाय दं। दायो जों नुनो मोनो बेयो माने जोङो लुबैनाय आरो सरकारनि मावनाय बावहाय माखासे मालाबा जों मोनथिस्लाबै माबा जेंना आरो सरकारहाबो गावसोर एजेन्डा थायो। बे हिसाबैनो जि मोनसे जोङो लुबैयो बा जों जाय समाव जाजानायखौ लुबैयो बेबायदि
जानांगौखौ जों हारसिं मिजिं थानो हागौ जोंसो लुबैनो हागौ नाथाय सरकारा जोंनि लुबैनाय आरो जोंनि साननायजों खारफाजोबनो हाया माखासे जेंना थायो बिथांमोनहा अब्लाबो जा फोथायनाय दं दिनैनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो लोगोसे डक्टर अनुज पेगु बिथांमोननि दैदेननायाव आरो मानगोनां जोंहा बिश्वजित दैमारि बिथां दङ स्पिकार बुंथिगिरि बिथांमोननि दैदेननाय बा बिथांमोननि सरकारनि गेजेरजोंनो माबा मोनसे मोजां मोनसे सुस्रांनाया बा जोंनि दाबि दावानि जाफुंनाया मोगथां जानानै फैगोन होननानै जोंहा फोथायनाय दं।